1950 इंराजि मायथाइनिफ्राय रुजु-रुमु रायजो जाबोनाय दंमोन चिरां जिल्लानि रांगिजरा गामिया। नाथाय 2008 इंराजि मायथाइयाव खोमसिनि दाखा जोमै जानानै साग्लोबदों बै गामियाव। नाथाय मानो फै जों नोंथांमोननो फोरमायलांबाय थानि। हरखाब बागदावखांहोदों गामिनि थागिबि रायजो राजाफोरखौ। जानाय लोंनाय सुखु गोजोन गैला बे रांगिजरा गामियाव। नंगौ बे समाव बिटिसिनि ओरैबायदि मोनसे गामिनि बाथ्राखौ नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आं फोरमायनो लादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा बियाबनि रांगिजरा गामियाव भारत उदांस्रि जानायनि समनिफ्रायनो रुजु-रुमु रायजो जाबोदोंमोन। नाथाय थांनाय 2008 इंराजि मायथाइयाव सरकारा बै गामिखौ मानास वाइल्ड लाइफआव सोसनना होयो। बे बाथ्राखौ नाथाय गामिनि रायजो राजाफोरा सासेबो मिथियामोन आरो उदिस गैयामोन। थांनाय बोसोरब्रैसो आगोलाव बे बाथ्राखौ रायजो राजाफोरा हरखाब मिथिनानै जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो बागदावखांदों। रायखांनो नांगोन दि बै समाव बिपिएफ खुंथाय गोहोआव थानाय समाव इएम महरै खावसे किल'मिटार जानथायाव थानाय नुसुंसेनिनो जेम्स बसुमतारिया बिथांमोननि गामिखौ रैखा खालामनो हायाखै आरो रायजोफोरनो फोरमायालासिनो मानास वाइल्ड लाइफआव सोसनना होनायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। साननो गोनां बाथ्रा बिथांमोननि आखायाव रोखा फोरमान बिलाइबो दं बै जायगायाव रायजो जानायनि। बे एसेबां बोसोरनि उनावबो रायजो जानाय गामिनो हा पाट्टा रानना होनो हायाखै। दुखुनांथाव बाथ्रा। बे समाव गामिनि रायजो राजाफोरा गोबां बाथ्रा फोरमायदों आरो बेखौ नोंथांमोननो जों दसे समनि उनाव दिन्थिगोन। नंगौ बे समाव जों फोरमायदि आथिखालाव बिटिआर सरकारखौ सालायनाय एबा प्रमद बर'नि सरकार सालायनाया बेखौ मा समावहा बिथांमोननो एबा 1950 मायथाइनिफ्रायनो रायजो जाबोनाय बर' गामिनो माला पाट्टा होगोन जों फैबाय थानाय समाव मिथिगोन। आरो जोंनि आखायावबो रोखा दङ जे 1950 मायथाइनिफ्रायनो बिथांमोना बै गामियाव संसार जाबोदोंमोन। दानिया फैदो बिथांमोननि गामिनि सुबुंफोरा माबायदि दुखु फोरमायदों जों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जों दिन्थिनो नाजानि। खुलुमनाय होग्रोबाय। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आङो रायजोनि जानानै बरायग्रोबाय। दा जोंहा हानि समस्याया बेनो जे माने 2008 सनाव जोंखौ वाइल्ड लाइफआव सोदों होननानै जोङो खोनानो मोनबाय। सिगां मोनथियाखैमोन। जोंनि गामियाव जेबो उदिस होआजासे जोंजों रायलायाजासे आरो सिगांनि गावबुराजोंबो मोजाङै खोन्थाफोरखौ सावरायाजासे बियो जे बुजिया वाइल्ड लाइफआव सोबा मा जागोन, वाइल्ड लाइफआ मा बुस्थु सिगांनि गावबुरायाबो बांद्राय बुजिस'आखैमोन। दा 2008आव जेब्लानोखि बिटिआर सरकार सलायगासिनो दंमोन बे समाव जिथिया माने बिपिएफ सरकारा सलायफुबाय थानाय दंमोन बे समाव फरेस्टनि मिनिस्टारा खाम्फा सारमोन आरो जोंहानि 16 नं निसिमा समस्तिनि इएमआ बा एमसिएलएआ जोंना जेम्स सारमोन। बियो जोंनि उसुं गुदिनिनो गोजाननि नङा आरो ब्लकनि सेक्रेटारिया सार रजेनमोन। बेबो जोंनि उसुं गुदिनिनो राङिजरानिनो जोंनि सिथ्लासेनिनो। नाथाय जोंनो जेबो खबर होआजासे आरो रायजोजों सावरायाजासे आन्दोयै बिपिएफ सरकाराव ज' सावरायनानै बिसोरो वाइल्ड लाइफआव जोंखौ सोनाय जादों। दा जों बेखौ रायजोनि जानानै बिराद दुखु। जानाय सुख गैला लोंनाय सुख गैला जों जेब्लायबो एखमबा गाबोबो। माने जोङो जुनादजों रुजुजानाय जोङो जाबाय वाइल्ड लाइफआव सोनाय मायनि। दा जोङो खाथिसेयावनो उसुं सेरावनो जोंजोंनो देरहा होजानाय जेम्स सारमोनहा बेबायदि इनाय खामानि बिमा गदायनि आखल खालामनानै जोंखौ बिमा गदाय बायदि नासयनायाव जों बिराद बिखा खामदों। जेंनाया थारमाने जोंहा सिगाङो जेबो माने उसुबिदा गैयामोन फरेस्ट नर्मालनि सिङाव थानायाव। ओमफ्राय बेबायदिनो फैयै दा जोंथ' अकस्मात जाहैबाय मिथियामोन। दा फैयै जोंना जै बे बिटिसि जेनोखि माबा गोदान सरखार जादों बे समनिफ्राय माने सिङाव मावै जेब्लानाखि 2008 बे समाव जोंखौ वाइल्ड लाइफआव सोनानै जोंनि गामिखौ बिराद उसुबिदा खालामना होदों। ओमफ्राय जोंनिया बेनो समस्या गोलैनानै दं आरो। मा गामि गोलैयो? राङिजरा फरेस्ट भिलेज। समस्तिया जोंनिया दा बिटिसिया निसिमा ओमफ्राय बिधान सभाया जोंना बिजनि। এই সময়ত আপোনালোকৰ যিখিনি সমস্যা হৈ আছে এই সমস্যা কিয় কাৰণে হৈছে? আমি সমস্যা ক'বলগীয়া আমাৰ মাটিৰ বিষয়ে। আমি ইয়াত 1947 চনৰ পৰা আমি বসবাস কৰি আহিছোঁ। আমাৰ ডকুমেণ্ট 1950 চনৰ পৰা এতিয়ালৈকে অ'কে আছে। আমি
দেখিবলৈ পাইছোঁ যে 1950 চনৰ ডকুমেণ্ট আছে। গতিকে এতিয়া আমি ইয়াতে বসবাস কৰি থাকোঁতে এতিয়া আমি ঘূৰি ফুৰি আমি শুনিবলৈ পাইছোঁ বা চাবলৈ পাইছোঁ আমি 2008 চনত আমাৰ গাঁওখন ওয়েলেপত সোমাই দিল। আমাৰ ওচৰৰে আমাৰ MCL আছিল, তেখেতে আমাক ছেভ কৰিব লাগিছিল। যিহেতু 1950 চনৰ আমাৰ ডকুমেণ্টে আছে, আমি আমাৰ আটা পিতাবিলাক ইয়াতে নিজেই দখল কৰা নাই, আমাৰ ডাইৰেক্ট ডিএফঅ'ই আমাক আনি থৈছে। আমি তেতিয়াৰ পৰা আমি খাজনা পাতি চব আমাৰ অ'কে আছে। গতিকে এই ওয়েলেপত আমাক ছেভ কৰিব লাগিছিল, মানে তাতে সোমাব নালাগিছিল। সোমাই দিয়াটো ভুল। ওচৰৰে আমাৰ চব জানে। बरपेटा रडनि मुरी बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दाउला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन, जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायै जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099 480 118।